मोजां मोनलायनानै जेब्ला ब्रेकआप जागोन अब्ला गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों ओरैबायदि कायजिया माने बिखौ बुना बुथारनांगौ बिखौ माबा मोनसे आयेन लानांगौ बे गोनांथार नामा बबे आयेनाव लिरनाय दङ जे ब्रेकआप जाबा बेखौ बुना बुथारनांगौ बे भिडिअखौ मानो लाबोनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमाव बुजि मोनगोन नैबे आसामिससो जास्ट आङो बर' जाना थांनाय जाथायफोरखौ लानानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों मानोना जोंनि बर' लाइमोनफोराबो गोबां बेबायदि चेन्ज जाबोगासिनो सिगांनिफ्रायनो दाल' नङा आसामिसल' नङा बर'फोराबो बेबायदिनो गोबां जाबोनाय नोंथांमोना गासैबो मिथिखायो गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो नैयाव सिख्लाखौ मबाइल देख्रुबना होदो आरो बुदों आरोना सोबादों आं दा भिडिअथ' देखायथ'वा माने मोननैसो देखायगोन आरोना भिडिअखौ फुल भिडिअ देखाया माने बुनायफोरखौ देखाया एसे प्रब्लेम जायो बेनिखायनो देखायला आङो बेखौनो बुंनो थांदों जे बियो मबाइलखौ देख्रुब बियो बयफ्रेन्डआ बायना हरदो जानांगौ नाथाय आखाइ होनाया जोबोद गोरोन्थि जायो जोङो सिगांनिफ्रायनो नुबोनाय माबा मोनसे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नांलाय खमलाय जायोबा माने मबाइल देख्रुबनायाथ' बाद मानसिखौनो आखाइ होयो बुयो सोबायो मानसिनि जिउ माला मा जायो हमना मोना नों दा बुना हरदो गाबोननो बे मा जायो सिस्टारा गोसो गुरै हमथानो हायिफोरा मा जायो बेखौथ' रावबो मिथिया मोजांखौ सोर मोनलाया गासिबो मोनलायो आरो थार गोसोजों मोजां मोनलायनायासो माने बेबायदि जाया आरो गासैनिबो गोसोआ मोजां नङा देलाय थार गोसो नङा बे आलदा जायो बे आलदा जायो बे थार गोसोजों मोजां मोनदोंबा बे नंखाय जायो थिग बेबायदिनो दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन माने बुदों आरोना ओरैबायदि आं एसे गाज्रि मोनदों माने जोंनि बर' लाइमोनफोराबो सेंग्रा सिख्लाफोराबो सिगांनिफ्राय बिदि नुबोनाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे माने ब्रेकआपआ सोर जाया गासिबो जायो बेयाव बुलाय खुलाय खालामनो लागा जेबो दरकार गैया माने एसे बुजिना थानांगौ जे बे आंखौ दिनै गारना थांदो आं बिनिसाय गाबोन मोजां मोनगोन बेबायदि साननांगौ माने ओरैबायदि बेखौनो पार्सनेल गावनि लाइफनि बायदि सानना लायो जे आंनि सेंग्रा मोजां मोननाय आंनि सिख्ला मोजां मोननाया बे सासेयानोल' थिग बेबायदि साननानै माने गोबाङा गावखौनो नर्मेल गोसो खालामना लायो आरोना दा नोंथांमोना नायलां नैबे आसामिससो जास्ट आं बर'बो जानायखाय बेखौ लाना फैनाय जादों आरोना दा ससेखौ नायलांदो
अब्ला नुखाबाय नोंथांमोना मियानिखौथ' आरो नोंथांमोना नुदो माने आदै मादै होनलायनाय आङो माने बेफोरबो हमजानायसो आरोना माने ओरैबायदि जोंनि समाजाव गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड एबा हासबेन्ड वाइफ थानाबो माने गथ' गोनाङानो आरो बेबायदि खामानियाव आजिखालि आवगायबोदो आरोना माने बेखौ बुजि मोनला दा बिसोरनि पार्सनेल खोथा थायो मानि थाखाय जे मा बेयाव गोबां मानसिफोरा माने गावनि हासबेन्ड वाइफफोरा गोबां टेनसन जायो आरोना साला आं थानानैबो बेयो गुबुनखौ लादों होननानै बेबायदिनो बेरेखाया बिराद गिदिर जालाङो दा गासैबो मिथिखायो एसे बुजिलायदो आदै मादैमोन बेफोरबायदि देखायबाय थायोबा समाजाव गोबां बेरेखा जागोन आरोना बेनोसै बुंनांगौ जेबो गैला नोंथांमोना गोबाङा कापोल्स गोबाङा हाबा जानाय वाइफ हासबेन्ड नायखायो आंनि भिडिअखौ दा बेयावनो गोबाङा गाज्रि मोननो हागौ गोबाङा एसे बुंहरनो हागौ कमेन्टफोराव दा नोंसोरनि खोथासै मा बुङो मा मायो एम्फौफोरखौ नायाखैमोन दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव मा बुजिनो मोनखो मा सानखो दा बेनोसै आरोना आंनि बुंथिया बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आपडेट्सआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आङो मोनसे भिडिअखौ होगोन सानदोंमोन माने जोंनि गेदेरफोरनिनो माने एसे माबा जागोन आरोना एसे टाइम लानानै होगोन आं भिडिअ मोनसे एसे मोजां बुंथिनाय माबा मोनसे बर' हारिनि थाखाय एसे मोजां बुंनाय दा बेखौ गासिबो नायना लाबानो जाबाय आं टाइम लाना होगोन दा भिडिअखौ होथ'नाय जानाय नंला एमबिआ एसे खम दोङो बेनोसै लोगोफोर फोजोबमारनाय जाबाय आङो भिडिअखौ फिसा आपडेट लानानै फैबाय सोरबा मोजां मोननोबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ स' माच